दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुराव जोङो अल बड' डिजिटेल जार्नालाइजेसना सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खौरांगिरि मावबादा जोङो खुंदों आरो बे खौरांगिरि मावबादाया जोबोद मेहेरगोनाङै जाफुंसारबाय आरो बे हाबाफारियाव जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायनानै लाबोदों जोङो क'क्राझारनि सिनियर जार्नालिस्ट आरो बिथाङा क'क्राझार प्रेस क्लाबनिबो बिथाङा बारग' आफादगिरि बिथां प्रितम ब्रह्म चौधुरी आरो सिनियर जार्नालिस्ट जों बयबो मिथिगौ बिथाङा दा सेन्टिनेलनि स्टाफ रिपर्टार बिथां अजित बसुमतारी आरो बेनि उनाव जोङो आसाम टक्सनि मेनेजिं डिरेक्टर फर्मार बारग' मेनेजिं डिरेक्टर बेदब्रत बरा बिथांखौबो जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन। बेनि उनाव दा क्रस कारेन्टनि एडिटर बिथां ध्रुबज्योति धनन्त्री बिथांखौबो जोङो आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदोंमोन आरो बेजों लोगोसे बेवहाय बाहागो लाफैदों आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोन आरो बिथांमोनजों लोगोसे रहस्य जिथु मान्थलि एसामिस मेगाजिन बेनि सुजुगिरि बाबुरा बाहाकासाम बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांजों लोगोसे बे जायगानि तामुलपुर कलेजनि गोरायुं डक्टर जगेन बर' आरो लोगोसे तामुलपुर डिग्री कलेजनि प्रिन्सिपाल बिथां सर्वेश्वर ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोङो दिनै नैबे मावबादानि गेजेरजों जोंनि जे रिपर्टार्सफोर जोंनि जे खौरांगिरिफोर बे मावबादानि गेजेरजों निउसखौ माबायदि खालामनांगौ आरो निउसनि एथिक्स बेनि माखासे मिथिनांगौ बाथ्रा जोंहा दङमोन आरो जायनि गेजेरजों जों दिनै मिथिनो हाबाय आरो जोंनि निउसफ्रा सिगां जेरैबायदि जों निउस खालामदोंमोन बेनिख्रुइ साबसिननिख्रुइ साबसिन जोंहा जागोन माबायदि निउस खालामनांगौ बेनि माखासे ल'नि बाथ्रा माखासे आयेननि बाथ्राखौबो जों दिनै बेवहाय मिथिनो हादों। बेजों लोगोसे जोङो बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दायो जोङो जोंनि गेजेराव निउस पर्टेलफ्रा माखासे बाथ्राखौ जोङो साननांगौ जादों। एखमबा जोंनि माखासे निउस कालेक्ट खालामनो थांनायाव दासिमबो जोंनि निउस पर्टेलनि रिपर्टार्सफ्रा जेरैबायदि सन्मान मोननांगौ बेबायदि जों मोना जेरैबायदि जोङो दैदेनगिरिफोरानो जा सोरबा साधारन सुबुङानो जा जोंनि निउस पर्टेलनि दैदेनगिरि बा रिपर्टार्सफोरखौ जेरैबायदि सन्मान जेरैबायदि आदर खालामनांगौ बेबायदि खालामनायखौ नुवा। बिनि सोलायै गुबुन चेनेल सेटेलाइट चेनेल बा गुबुन हारिनि मानसिफोरखौसो बांसिन आदर खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जिहेथु जोङो बर' निउस पर्टेला जोङो दिनै बर'फोरनि गामि गला जेसेबां उन्दै फिसा फिनला जेसेबां घटनाफोर दङ बेफोरखौ जोङो निउसाव जोङो फोसावबोगासिनो दङ। बर'नि रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि धोरोम बायदिसिना बिथिं जोङो लिंहरनाय मिन्थिनाय जोङो निउसखौ जोङो फोसावबोगासिनो दङ। दा बेनिखायनो जिहेतु बर' रावा जिहेतु ओइथसिडुल हाबबाय दायो जोङो डिजिटेल मिडियायाव जोंनि रावखौ इस्टाब्लिश खालामनाय फोसावनायाव जोङो बाहागो बा जों खामानि मावगासिनो। एक नम्बराव जोङो निउस पर्टेलफोरानो दैलि जोङो नायबुलियो जोङो नैबे गासैबो निउस पर्टेलनि जेटा निउसफोरखौ जुदि नायोबा जोङो पार डे 60-70टासो जोङो बर' लेंगुवेजजों जोङो डिजिटेल मिडियायाव जोङो भिडिअ होगासिनो दङ। अब्ला दिनै जेनेबा नोङो गुगोलानो जा बा गुबुनानो जा दिनै बर' रावखौ सानसे नङा सानसे बिथांमोनाबो बुजि मोननाय जागोन जे बियो बर' राव होननानै आरो दा बेखौ आङो खावलायदों। आरो एखमबा जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्रायनो जोंनि माखासे पार्टि बा गुबुन हानजानिफ्राय जोङो एखमबा फिसा बाथ्रा बियो आं बुंनांगौ नङाबा आं बुंनो लुबैदों जे हमनानै ला मोनसे निउस होनो थांनायाव बै निउसखौ बे दैदेनगिरि बा मोनसे हानजानि मानसिया बै हानजानिखौ जुदि रायोब्ला अब्ला बेवहाय डाइरेक्टनो जोंनि निउस पर्टेलनि बा निउस रिपर्टार्सफोरखौ दाय जायो। बै मानसिखौ दाय जाया जे बेनि निउसखौ नों मानो लानांगौ बेनि निउसखौ मा खालामनांगौ। दा जोंनिया जाबाय गुफुर गोसोम माइगाब जुजाय जों बेखौ नाया बयबो मानसिनि निउसखौ लानांगौ बयखौबो जों फोसावनांगौ बयनिबो निउसखौ आरो बयखौबो जोंनि जि एसोसिएसनाव थानाय जेसेबां जोंनि रिपर्टार्सफोर दङ जों रावखौबो बे उमुक पार्टि तुमुक पार्टि गैया सोरबाया सोरनो भट होदों बे उननि बाथ्रा खिन्थु निउसखौ जोङो सानफ्रोमबो समान नोजोरजों नायो। एखमबा जायो जे बै चेनेला उमुकनिसो जों बिखौ लिङा बै चेनेला बिनिसो जों बैखौ लिङा बैखौ लिंनि बेबायदिबो जादों। दा जायफोरा बेबायदि सानदों दिनैनिफ्राय बेबायदि साननाङा। जोङो
बयबो खौसेयैनो थांनांगोन बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानायाव जोंबो निउस पर्टेलनि दैदेनगिरिफोर बा जोंनि रिपर्टार्सफोर जोंबो खामानि मावनो थाखाय दिनै जानजि खाफ्राना ओंखारबोदों नोंथांमोना जाहाथे जोंखौ आदारवाइस लाया आरो माबाफोर दङबा जोंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामो जे बे माने जोंनि माने रिपर्टार्सआ ओरै खालामगासिनो दङ ओरै खालामगासिनो दङ होनना जोंनो फन हरनानै जोङो माने फोरमायोब्ला जोंहा गोरोन्थि जायोब्ला जोङो बेखौ जों सुद्रायनानै लागोन दा जोबथारनायाव बयबो रायजो राजाया जोंनि निउस पर्टेलखौ अनसायनायनि थाखाय जोंनि निउसफोरखौ नायनायनि थाखाय पजिटिभ साननायनि थाखाय जोबोद साबायखर जासिबाय आरो जोंखौ इयुन समाव जोंनि निउस पर्टेलाव निउस होनायाव जोंनि रिपर्टार्सफोरखौ जाहाथे मोजां फारसे बा जौगानायाव नोंथांमोना जाहाथे जोंखौ सहाय खालामो बेनि थाखाय आं रायजो राजा नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै आर'ज गाबनानै बे खोनाखौनो बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों।